Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। जोङो बाजाराव थांनो नागिरदों, गाबोन टिचार डे नालाय, दानिया फांसन दङ, गाबोन मोसागोन आरो मास्टारफोरनो एसे गिफ्ट होनो आरो हिन्जावफोरनिबाथाय देलायनाय नांगौना, आसान, पायेल, सना बेफोरखौ लायनो नागिरदों आरो मोसानायाव मा नांगौ। ओमफ्राय गाबोन लेगा सुनायखौबो मोनगोन दिनैहाय, दा बेखौनो लायनो थांनो नागिरदों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबाय थादों, होनबालाय थौदो आंजों लोगोसे। गस्लाखौ बावलाबाय, नै सुखांबाय, बेयावनो सुदोंमोन, ओमफ्राय बायदिसिना लानानै न'आव डाइरेक्ट थांनोसै। आङो नै मा लाखो, जेबि क्लिप, नानिमोन मोसासिगोन। Lakshmi and his Fina and another one Nikki. Yes, they are going to perform. Let's play music. Yes. So thank you Lakshmi and her company for beautiful dance.